लोगोफोर खुलुमबाय दिनादारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहाबबावबाय लोगोफोर दिनै हेपि शिवरात्रिनि जोङो प्रसाद लागायनो नागिरदों फुजा होनायखौ भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नागिरदों लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामदो लोगोफोर
नै लोगोफोर दानिया प्रसादखौ लागायखांबाय जोङो बाथिखौबो लगायना लाखाबाय नै दोखोना बिबारबो होनांगौनो बेल बिलाइ दानिया रेडि खालामसै जोङो फुजा होनायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर so much लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोंनि भिडिअआव गोदान हाबफैदोंबा लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर